থ্যাংক ইউ আরেকবার রোগীকে নেওয়ার জন্য। তো আজকে আমাদের আমাদের এই এলাকায় হাসপাতালে দেই খাতো অবভিয়াসলি नोंनि यागो पावर फाइके नोंनि पावर बायतामो खाय आ जागासे बरकनो सिनेमा निबा ओंखाय एक्चुअली एम्बुलेंस तो नायदि अब शुधु अर सिमिया अल ओवर द वर्ल्ड नो नों एम्बुलेंस तो नाम ओंखाय जे जागा जों बरकनो सार्भिस रिमिया ओंखाय नों बरकनि बागै नों बहाय गासै फेसिलिटिस तुइमाया ओंखाय नि यागो पावर दंले नोंथां खायना आमबागै आं एक्चुअली और 23 अक्टोबर 2024 फाइमानी आपरो तिनी एमओआईसी साहेब बो साका जे एम्बुलेंस कायसा बाय इनिया जे तंमने अब अनेक मेंटेनेंस गोबां ओंखाय इसा लेटेस्ट इक्विपमेंट गोनां आम हाय एम्बुलेंस नांनायनि के एसडीएम ना साहका एसडीएम साहेब बो साका जों डाक्टिनो साम जादेनाय ओंखाय 3 मान्थ नि बिसिनो अब एक्जिक्यूट ना ओंखाय आमबागै बनबो बेलायखे हामबाय मारिबो जे पब्लिक नि बागै अब हायके डाक्टिनो सामु सारि मानमानि हामबायसो फार्स्ट खाय जों बेलाय न दिनै खुसि जों एमएलए सार जों जोंनि नांगौ समाव मोस्ट रिक्वायरमेंट टाइमाव जों कायसा एम्बुलेंस रिमान बागै जों जोंनि गोजाम एम्बुलेंस अनेक न सार्भिसिंग नांगौ इयारलि अनेक बार सार्भिसिंग खालामनांगौ ब्रेकडाउन नांगौ अनेक समय एट ए टाइम माल्टिपल रेफार खालामनांगौ आबारावनो जों मिटिगेट खालामनो बागै जोंनाव बेलाय न कठिन जोंनि जे अब तमानि आबनो एमएलए सार क्लियर खारिखा आमबागै आं एमएलए सारनाव वैसा थैंक यू मासाव जों अब नतुय जों तैबो सार्भिस काम करे माननाय पेशेंट पब्लिक दोनों तैबो सार्भिस काम करे माननाय बो पीएससी रिजेक्ट होती नहीं एम्बुलेंस नेपाल जिला पीएससी हामबायसो